Si. Cả không ơi đang này. Nhìn cái trong mình khác. Ara, thôi rồi. Last cắm. Di kali ni apa ni? Bang sudah kita ber. Ni ah. Benar ah.
दसे था मेंबायलै गाखोलांजोब्बाय मोजां मोनदों बेखौनो खस्थ'आव फैलाबाय लुबैयो Good, yeah. जों गाखोलांसै लासै लोगो गैखाया दा थांगोरथों हरसै
लोगो मोनदों गोबावजों Ini Butan Hajwyao माबा खेबनाय मा होनो जोमै बायदि Harus dong, tarik be, saya dong. Time tunggu dulu, oh, nih. Ini जोबथाबाय नों गुदुं सों बे माबा सोंनाया बै मन्दिरजोंहाय जों हाबनाया बेयावनो मोनो नंगौ नैबे आदैवारि खोन्थादोंमोन बोरो माबाया मा थाग्रामोनलाय बावनासो थाग्रा हाबबोनोसो नायबोदों नायबा औ बै मन्दिरा गेजेरनिया बेखिनिया दा हाबलांफिनसै जाखाबाय ओमफ्राय हा फट' लादो बे मोनसे मालाय दैबोनो लादो Hah? Mundar abis sampai. Oh, guru. Tahu. Jawa na?
Ơi, là cô lại. Mundur kok. Hah? Oंखारबाय ना फुङाखै? Pasai kan sih bawa. Sana. Semua berdan dan itu kurang tadi deh. Oh. Oh, 5 menit apa? Ayo. Ayo, mari kita udah kalau mau buat ini. Oi. 시간이 나중에 만수 먹어야 돼. 아이, 가자. 하나 그라지면 돼. 난 하자 같이. 잠깐만. Aduh, ini sini susah apa? 하나 베라 두면 하나 베라 두면 되거든. 그러다가 Makan baknya. 오늘 좀 가자.
खारख्लाय खारख्लाय गारलुंदों बिदिखौ गिनांगौ बे गारलुंनायखौ बबेथिं थांखोलाय ओइ र' ओइ माथा फाथिखौ होनदों मा जाखो माथो बाक्सानिखौ हाननोसैलाय ना आंनो ओरैबायदि सैख'जोबनाय जागोन संख्रि बानलु नांखाजोबनाय जागोन मोसागोन ना आंबो चिरांनिखौ आयै लाइसुमैजों आयै फुजिया नैबाव आगान होदों दा जिखायाव आगान होलांबाय फुजिया आलौ होजोबसै र' दानिया जों एसे रेस्ट गोजोन जिरायनानै नायसैलाय खुंगुरि गार' कालचार ग्रुप बिथांमोननि मोसानायखौ नायखांनाय लोगो लोगो जोंहा सासे एसे हेन्डसाम फैला बे समाव मोसाफैगोन खुंगिरि गार' कालचार ग्रुप बिथांमोना दहाय जौसाङाव फैदोंमोन दा बिथांमोना मोसाफिनसिगोन दायो जोंहा मोसागोन खुंगिरि गार' कालचार क्लाब ग्रुप Yeah.
Sabe